लाइथांजाक सालो मुरा सिंह हदा हुकुमो तेर नायै बिहिक बसाइनो किफिलमा जराओ बसाइनो बुतो खलाइनाय बिहिकनो रमफ्रेका खरक ब्रै तखा कसमरक आ रमफ्रेजाकनाय तिब्राजकनो खेरेंबार साखामनगो थाङै नायखा टिटिआइडिसिनि सिइएम पूर्णचंद्र जमातिया ताइ साखाम नायकल बेदेकनि इएम कमल कलय आकसं खुमुलंनि सिमि कक्तमा चुमै टिभि खेरेंबार साखामनगो तामनिबो फाइलमेन सासुम ini जों आनबागो जोंनि एम बरमगोना एम हेल्थ कमलकलाय पे जोंनि वाइटिएफ नि जीएस लेमन पे प्रसमेट जोंनि डब्लिउएफ नि लिडारशिप जागा फाइ थांखा खरकसा बुखौ हामिया इन्सिडेन्ट माने घटना हामै साजावै जों दिनै जागा फाइनाय देखैयो बरबाय जों डिसकासन खालायखा बे तो फानो जों बरबाय कक सालायमाने यागुलो जों नेक्स्ट टाइम फाइ कक सालायफिनाय बाहायबो बे बर'नि बिषय बस्तु जों डिसकासन खायहा हाफानो जों ताबाव बना मिडियाआव सावैनायखौ उलो Ka jaya victim to sai tong bin na rom phre jaka am tiro khone aborong tei inquiry khain wan mo hairok tei kok salaykha kintu abono जों डिसकासन खायलायजाक उलो सालायगोन जों खानाका पुलिस फाइट दं पुलिस फाइट दं आरो पुलिस फाइट दङ के पहिला जे केस ना माने आयु बर फाइट जेहेतु बर सिन नरनि मिडिया ने खानाका जों हाइके एलिगेशन रै दङ ने विक्टिम के पैसा आयु र स्टेटमेन्ट नाथु नाखाके जानाय जों खानाका बर फाइट दङ नै के लेटर माने नासिंग्रानता इन्वेस्टिगेशन बाहाया अब माने बेले आल लेंनाय साका के to matter of investigation